बाक्सानि सालबारियाव थानाय सालबारि फरायसालिमानि बिगियान आयदानि सोलोंसालि न'नि बेखेवजेननाय हाबाफारि बिगियान आयदानि गोदानै लुफुंजानाय सोलोंसालि न'खौ नालेंखर देखावनानै बेखेवजेननानै होयो भबानिपुर समस्तिनि एमएलए फनिदुर तालुकदारा। मोनसे सांगुलिक हाबाफारिनि गेजेरजों फरायसालिमानि गोरायुं फोरोंगुरु आरो फरायसा फरायसुलिनि बाहागो लानायाव बिगियान आयदानि सोलोंसालि न'खौ बेखेवजेननाय जायो। বিধায়কৰ সপোন আছিল আৰু মুখ্যমন্ত্ৰী মহাশয়ৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ এইবোৰ এনাউন্স আছিল যে শালবাৰী আৰু ভবানীপুৰত দুখন ছায়েন্স কলেজ নতুনকৈ দিম আৰু তেখেতে চুক্তিমতে কাম কৰিলে আৰু আজি আমাৰ ছায়েন্স স্কিমৰ সম্পূৰ্ণ হৈ গ'ল, অৰ্থাৎ চব পোষ্ট ক্ৰিয়েশ্যন হৈ গ'ল। এতিয়া আমাৰ নতুন বিল্ডিঙৰ কাৰণে 1 কোটি টকা প্লেইন টাইপছৰ পৰা আমাক দিছে। আমি বিল্ডিংটো আৰম্ভ কৰিলোঁ। আৰম্ভ কৰাই নহয়, আমাৰ সপোনৰ গাঁথনি আজি পূৰ্ণ হ'ল। 1 বছৰৰ ভিতৰত আমাৰ বিল্ডিং কমপ্লিট হ'ব। তাৰ আগতে আমি ছায়েন্স স্কিম আৰম্ভ কৰিম। ধৰক এপ্ৰিলত নতুন বৰ্ষ এপ্ৰিলৰ পৰা হ'ব। এপ্ৰিলৰ পৰা আমাৰ ফিজিক্স, কেমিষ্ট্ৰি, মেথছ, বায়'লজি এই 5টা ছাবজেক্ট আমাৰ আৰম্ভ হ'ব আৰু সেয়ে ফাউণ্ডেশ্যন লিংক কৰিলোঁ। আমাৰ আছে শালবাৰীৰ কাৰণে আজি বৰ আনন্দপূৰ্ণ মুহূৰ্ত। এই মুহূৰ্তত আমাৰ দেৱালী চলি আছে, ইফালে দেৱালীৰ শুভাৰম্ভ আজিৰ পৰা আৰু আজি আমাৰ এই ফাউণ্ডেশ্যন লিংক কৰি আমি আটাই আনন্দিত। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो साबा आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा एमए, एमएससी, बिएड डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि। बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया एमएससी आरो बिएड डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय आरो बिएड डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया बिएससी लोगोआव बिएड डिलेड डिग्री जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव एमए खालामनाय लोगोआव बिएड डिलेड डिग्री गोनां जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया बिए, बिएससी लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10 रोजानि गेजेराव होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव वाट्सएपनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन। लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन।